याते रखा जाए साइड मा मोने बेहालाय ओइ रास्तात राखो मानिया इन्डिया बिस्कुट किता जालांसै एबार दुगैखांनानै फुला नार्सारि la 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 बै बाहेराव मोजां जागोनदां फांखा मोननाय नङा औ फांखा गोनाङाव थानोसै दे फांखायाबो गोरलैसो माथो दा गरम लाबोबा गुसु जादोनाय नङा सिङाव फैदो बन्दुरा अबेहाय एसे साया दं साया एसे सायाबा मोजां जागोन आरे बैयाव सिदानियाव थ'दो सायाबो नैबाव थांसै नामा अमा मटन आंनि थानोसै फांखा सिद्दा आङो साहा कफि लोंहोगोन खाबसे जाया होमबा आं कफि yang kayaknya kopi chai kopi tikka chai tikka tuh nih jus orange juice pani ya yeah. Jadi mana lagi nah kai extra mau masuk kasih kopi apain lah bodoh biryani ya labai tahu suduman bang sudah bagi mendak tahu tuh lagi tahu di mana bang oh आं जायाखै नै बिसोरसो जादों आं गय फाथैल' जादों आं दैया नै बिसोरमोन नामा आंनि दैयाव माब्लाय आंलाय मा हर खायबाय खुरमा बिसोरबो लायो नायनो होबाय जानो गोथाव औ dawan piang nggak? Daun piang. Daun dia sih nama. Daun dia sih bawa ke badang sih dia. Kopi लोंबावबाय नै सेलेया जोब्बाय सेला जोबथारबायलै एकदम फिनिश
लोंला फुदो मोनै लोंद' नैबेखौ सोर जाजोबदों स्लिल स्लिल जोंलायनाय बेखौ बैयाव सर हो बेखौ बैयाव सर ए